जानो गोनां जि 2025 नि बिसायख'थि बेवहाय खनसे गावनि बिखायाव आखाइ होनानै सोंथों जोंनि रायजो राजाफ्रा आं जेराव थांदों आं खावलायदों जे खनसे गावनि बिखायाव आखाइ होनानै सों गावखौ जे आं देग्लाय मानि थाखाय आं भट होगोन सिमाङा गोग्गो राजखान्थिखौ लानानै मुंख्लंफोरनिफ्राय बेरखांनाय सिमां बै सिमांखौ जोङो मोगथाङाव महर मोनहोनो BPF आरो UPPL थानायनि उनावबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों सनाखौसो नांगौ बियो होमबालाय नोंबो ओरैबालाय माथो आं प्रमटखौ लानानै दांनोसै आं नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं टपिक लाना फैलायबाय दा बे टपिकआ जादों मानाव गेदेर देरनाब्ला अर्थात रन्जन दैमारि सारनि सायाव जागोन दा ओरैबायदि गरमथारबो ना बारा गोबाव गैथारला थान्दा बोथोरा फैनो जिखुनु हक जाया मायनो सासे मानसिया दा रन्जन दैमारिखौ प्रमद बर'आ आरो हाग्रामा महिलारियाबो बख'नो हायानो सासे बे जाहैबाय UPPL नि सापर्टार आं बेखौ बुंला बियो गावसोर रायलायबाय थादोंमोन आरोखि बे रायलायबाय थानाय समाव बियो बुंदों बे सापर्टारा ना UPPL नि सापर्टार आङो सोरबा BPF सोरबा UPPL बेखौ बुंनो नाजायाखै खिन्थु बख'नो हाया आरो UPPL आव बा BPF आव भट होबाबो BPF आ बेखौ बख'नो हाया बेबायदि खोथा मानो बेबायदि खोथा जादों बेबायदि बख'नो हायैयावनोथ' बेबायदि बख'यैयावनोथ' EPB नि जोनोम ना माखासे जे बिग्रायारि NDB जे आदामोननिफ्राय मा खोथा बुंदों बे सर्टखौ खोनासंनानै लाग्रो आरो अनजालि दैमारि मेदाम बिसोरनि खोथाखौ खोनासंनानै लाग्रो नाथाय EPB आ मानि थाखाय जन्म जानाङा आं नोंथांमोननि दसे उनाव फोरमायगासिनो APB आ मिसा आरो फैसानि सायाव थागोन खारन दिनैनि पलिटिक्सआ मिसा आरो फैसाजों सोलियो नंखायल' बुङो न' साख्रि होगोन होनब्लानो भट मोनो थांनाय इलेक्शनाव जों ओरैबायदि मोनदों जे सोरखौबा रायज्लायोब्ला गाज्रि दा मोनसे आगे बे खोनसेयाव होनो हाला आंहा फिसाला BA पास दङ फिसाजो ओरै फरायना थानाय दङ साख्रि होगोननो न'खरफ्रोमावबो बेवहाय बिफाया देग्लाय होनांला होनबाय बेबादिहायबो आं थांनाय माने इलेक्शनाव मोनदों स' नंखाय बुंनानै मिसानि गेजेरजों दिनै राजखान्थिखौ दैदेननो हायो आरो सोरखौबा फैसा होनानै हायो थ' बे राजखान्थि नङा जोंनिया टारगेटआ बोरै जोङो भट मोनगोन बेल' जानो नाङा जों मानसिखौ माबादि कनसियास खालामनो हागोन माबादिहाय जोङो सैथो भटखौ मोनगोन जायहा भट होयो बे भट होग्राफ्रा जाहाथे डिसिसन लानायाव माने फैसानि थाखाय नङा सोरनिबा बुंनायनि थाखाय नङा गावबा गाव जाहाथे डिसिसन लानो हायो बेनिखायनो दिनै जों बुंदों जे फैगोदानाव जानो गोनां जि 2025 नि बिसायख'थि बेवहाय खनसे गावनि बिखायाव आखाइ होनानै सोंथों जोंनि रायजो राजाफ्रा आं जेराव थांदों आं खावलायदों जे खनसे गावनि बिखायाव आखाइ होनानै सों गावखौ जे आं देग्लाय मानि थाखाय आं भट होगोन माबेबा पार्टिखौ नायनानै होगोन ना आं सोरबा दैदेनगिरिनि मोखांखौ नायनानै होगोन ना आं फैसानि थाखाय होगोन ना आं अरुणोदयनि थाखाय होगोन ना आं फ्रि माइरंनि थाखाय होगोन ना आं आंनि फिसा फिसौ उन जोलैनि रैखाथिनि थाखाय होगोन आरो जों थै जिउ होनानै मोननाय जि जोंहा जि बेबस्था बेखौ रैखाथिनि थाखाय आं भट होगोन बेखौ जाहाथे खनसे सानो आं बेखौ खावलायदों APB निफ्राय NDP नि बे 35 बोसोरनि जारिमिनाव जोंजों लोगोसे गसंथादों आरो बे जारिमिनाव जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ दिनै जों गायसननो हानाय अबस्थायाव गैया मानोना दिनै जों बारग' NDP नि आखायाव पलिटिकेल पावार गैया राजखान्थिनि गोहोआ जोंनि आखायाव थायाब्ला जोंनि मुंख्लंफोरखौ नैबे बुहुमनि बिखायाव जों गायसननो हानाय नङा बे गासैखौ बुजिनानै दिनै जोंनि समाव जोंनि जारिमिना गोमालांनो नागिरनाय आं दाख्लै बे बिसनाथाव मिटिं खालामबा मोनसे बाथ्रा आं खोनानानै जोबोद दुखु मोनदों नोंथाङा BTC आव सिफ जा बेबायदिखौ खालामोब्ला आंखौ आसामाव चिफ मिनिस्टार खालामना होबानो जाबाय बिथांमोना बेखिनिखौ मालाय रान खालाम मिथिबाय नाथाय जातिनि थाखाय हारिनि थाखाय जेबो सानाखै जेबो मावाखै जि समाव जातिनि थाखाय गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा बिथाङा दिनै गावनि चिफ ब्रिगादिनि थाखाय दिनै बिथाङा हेमेन्टनि रानखानाय बाहागोखौसो दिनै बिथाङा नोजोर बोनानै दिनै खामानियाव फैदों जोंना हाग्रामा महिलारियाबो थब्लं मुंफोरां गारबाय एबार 2020 आव जुदि आं चिफ जायोब्ला BTC आव आगुनि चिफ मिनिस्टार सब्रात सन'ला आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बुंबाय दाना जै बिदि बुंदों हाग्रामाया माबानाव नांहैबाय दानिया मामानाव नांहैबाय नङा होमबा मामानाव नांहैबाय साला बे हाग्रामाया आंखौ नाङाथ' चिफ मिनिस्टार आंखौ खालामा सनाखौसो नांगौ बियो होमबालाय नोंबो ओरैबालाय माथो आं प्रमटखौ लानानै दांनोसै जे रन्जन दैमारिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो बख'नाय नङा बिदि बुंनानै माखासे UPPL नि जे सापर्टारफोर
बा सोरनिबा बबेबा कंग्रेस बा जिखुनु हक दलनि सापर्टारफोर बर' मानसिया कि बेबायदि बुंनो बेबायदि असह्य मानसि नङा होनबा बियो जे आं बेखौ बुंनो सानो जे थांनाय जे समफोराव गोदो गोदाय रन्जन दैमारि जेबायदि बिर जोहोलाव दैमालु जोहोलावनि जे सावआ बर'नियाव ओरैनो नाङाखै ना बर' जाथिया मोनसे साव गोनां जाथि बर' जाथिया मोनसे हाजो खर' खर' खारखोनानै थैनांगोन बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै दैमालु बिर जोहोलावा जे रन्जन दैमारिखौ बेबायदि जेन'बा जेलावनो जुदि थैबावोब्ला बै सिगां जे बिर जोहोलाव दैमालु जोहोलावा जे बुंलांदों बर'आव जेसेबांनाखि बिग्राया मानो जेसेबांनाखि मन्थ्रि फैया मानो अब्लाबो बड'लेण्डआ मोना बेबायदि होननाया जागासिनो दङ जे माखासे गावनि सेल्फ इन्डिभिजुवेलनि थाखाय जे बैबायदि रन्जन दैमारिया माब्लाबाबो जेलनिफ्राय गनाय नङा आरो हाग्रामानो भट होबाबो हाग्रामाया सरकाराव फैबाबो बख'नाय नङा बेबायदि मानसि बुंग्राया बेबायदि सेल्फ इन्डिभिजुवेल गावनि थाखा फैसा बेबायदिल' नायग्रा बेबायदि मानसिया जे रन्जन दैमारि जे सारा जेलनिफ्राय जुदि बर' हारिनि थाखाय जुदि दावहा नाङाखैमोनब्ला बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दालांनो थाखाय जे जोंनि बर'नि थाखाय सेक्रिफाइस जुदि खालामाखैमोनब्ला दिनै मानो बेबायदि जेलाव एफा गिदिर मानसिया गावनि साख्रि बा गावनि माखासे बेबायदिनो रोंगौथिखौ लानाय मा गोनांथि दंमोन बिहा जुदि जेलाव जुदि बर' रायजो राजाफ्रा जुदि बख'नो नाजायाब्ला रन्जन दैमारिया जेब्ला जेलाव थैनांगोन बिनिफ्राय रासिन जे बिर जोहोलाव दैमालु बिर जोहोलाव जेसेबांनाखि साव होलांदों बिनिफ्राय रासिन बर'आव साव गोनांसिन जागोन आरो बर' हारियाव बांसिन धैन्यनि बांसिन रोजा रोजासिन बुथारलायनाय बा जिन्दिगिबो बड'लेण्डआ मोननाय नङा बेखौ साननानै लाखा दा बेबायदि जे एकर्डआव लिरबाय जे एकर्डनि BTR एकर्डनि मथे जे माखासे क्राइम सेक्सननि रायलायनानै माखासे आरो बेयाव दङ 6 सिडिउलनि खोथा 6 सिडिउलखौ बिजेपिखौ जोंनि BTC आव हाबहोनानै सोर लाबो जेनालै सोर लाबो जेना बे गोथाव बाथ्रा बुंनानै माखासे जा सरकाराव सोरबा सरकाराव फैदों बे सरकारखौ लाबोबाय थानानै जुदि माखासे दावहारु जोहोलाव जे बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रा बैफोरबायदिखौ बख'आबा सोरबा बेखौल' जे नोंनि सेल्फ इन्डिभिजुवेलनि थाखाय थाखा फैसाल' नायबाय थानानै सोरखौबा सरकाराव दोनबाय थाबा बियो जागोन नामा मानिथो थाखाय दा मानाव गिदिर जे अनजालि दैमारि जे मेदामा APB राजखान्थि हान्जा दानांखो नोंसोर बायदि माखासे बे थाखा फैसानि लाख लसना थाखा फैसा खामायनो थाखाय सानग्रा मानसियानो बेबायदि बिर जोहोलावखौ गहोनो नाजायिया नोंसोर बायदिनि थाखायनो साव गोनां जागोन बर' हारिया मिथिबाय आं नामखौ बुङा दङ बेबायदि बुंग्रा मानसिया बेफोरबायदि मानसिया रन्जन दैमारि जे सारखौ गजानोखौ लुगैया आरोखि थारमाने गाहा बबेबा पार्टियाव थानानै थाखा फैसा क्रल खामायनो हानाय खामायनानै लानो लुगैनाय बेबायदि मानसिया सोरबा सरकारखौ थाबाय थाजानो लुगैयो मानो बख'नो नाजायाखै मानो नारसिनाखै दासिमावबो माखासे गबाय माखासे जे दिरुं आलायनांगौनिल' खोथा दङ थैनांसिगौल' जुदि रन्जन दैमारि जे सारा दिनैसिमाव बर' हारिनि जुदि दावहा नाङामोनब्ला बिसिनि NDB फोरनि सिलाय गुलिनि जुदि बिसोरो सरकारजों गथायामोनब्ला दिनैसो सान्थि सुक्ति जागौमोन नामा बियो ना दावहा नांबाय थामोन अब्ला बियो अखान्थि सुक्ति जायोना जायामोन दे NDB-फ्रा दिनैसिमाव जे जों रायजो राजाजों गोरोबना थानो सान्थि गोजोनै रायजो जानो होननानै फैबाय सुक्ति खालामबाय मानो दासिमाव बख'दो जे गाव पार्टि थानाय थायैया इयुननि खोथा जे रन्जन दैमारि सार आरो माखासे सारमोन दङ बिसोरखौ बख'जोबदो मोजां फरजायाव लाबोदो दासिमावबो बै माखासे बेल अर्डार मोनदों बे बेल अर्डार मोननाया बिसिनि जे आथिङा दैयाव मोनसे बोरियाव मोनसे बेबायदि जानानै थानानैसो दङ दिन बिसिनि केसा जोबाखै मोजां सिन्था खालाम रायजोफोर जिखुनु हक जाया मानो जुदि रन्जन दैमारि जे सारा जुदि गावनि बुंनाय बायदिब्ला जे आङो माखासे सोरबा पलिटिकेल हान्जाया आंखौ बख' दा बख' नाथाय आहा जुदि
जेलावनो आंनि जिउआ जुदि जोबनांगौब्ला बियो बर' हारिनि थाखाय आङो मोनसे जारिमिन जानानै थागोन। बर' हारिनि थाखाय आङो सोरनिबा बिखथिनि थाखाय आङो दावहा नाङाखै। बेबायदि जुदि बुंनाया जुदि गावखौ जुदि मेन आरो बिखायाव दांनायनानै जुदि रन्जन दैमारिनि जुदि फारसे सानदोंमोनब्ला नोंथाङा एसे मोजां गोसोखां जे रन्जन दैमारि सारा जुदि जेलाव थैनांगौब्ला बियो सोरबा गावनि इन्डिभिजुवेल थैनाय नङा, बियो जोंनि बर' हारिनि थाखाय थैनाय, इयो जारिमिनाव थालांगोन। आरो माब्लाबाबो जे बिर जोहोलाव दैमालु बिर जोहोलाव जुदि सेहा लुथिनानै गावनि बिमाया असे बिमायानो बुथारदोंमोनब्ला बा बिमा गदाया बुथारदोंमोनब्ला बर' हारियाव आरो बेनिफ्राय बांसिन जे मानाव गिदिर रन्जन दैमारिया जेब्ला जेलाव थैनाङो अब्ला नोंथांमोनहा बा जोंनि बर' जाथिया साननानै लाखादो जिन्दिगि नाजाब्लाबो बियो जोंनि बड'लेण्डआ जानाय नङा होननानै आं सानो। अब्ला रायजोफोर आं बांद्रायखिनि खोथाखौ गोलावै बहननो साना। जुदि बहननो जुदि नाजानांगौब्ला आङो सिखोना जोहोलावमोननिफ्राय फारि फारि दिहुननानै नोंथांमोननो होनो नाजागोन। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बैबायदि जे माखासे पार्टिखौ लानानै जे रन्जन दैमारि सारखौ गजानो लुगैयैनि सायाव बे मानसिनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना फोरमायहर।